Dingo सहैनाबा थेंक इउ गाबफैलायबायसो आरोना लाइक डन थेंक इउ मा होनदों अन थेंक इउ थेंक इउ सो माच थेंक इउ अन थेंक इउ सो माच हेल' आर'ज सफैनाबाय थेंक इउ सो माच सौलायनो नामा हो अफाय दं थेंक इउ दिनै एलबि होआखै आरो नों वाइटि बेसे जाखो नो दाबो 1000 थाङाखैलै आंना नोंनानो मालाय गेजेर नांहैबावसिगोनदां मालाय लगां फैयो रा जोंना गैया फैनो रोङा थेंक इउ दिङा गैयालै हाबा बाबायसो आं आदैनो कमेन्ट प्लिज सालायदों आंनो आदसा
भाइराल बे खेनो साला दानानो जानो नागिरलाथ'लै खामान बारा बुरजा होनो आलिनो बारा गोबाव होनाङा बिदिनो आधा घन्टासो होदो बन्द' खालामदो आरो होफिनदोलाय बिदि खालामबाय था खेबसेनो गोलाव लं होबा अभारथिक मोना 2 घन्टा गाहाम 3 घन्टा गाहाम होनो नाङा बिदि माबाया भाइराल बेबायदिबासो भाइरालाबो बांसिन फैनो नागिरो मा नानो उफाय गैला खुलिबाय जेखौ नों ओंखारखाथारनांसिगोन देग्लायथ' जाखानाय नंला जायाबाथ' खालमासि अहायथो गिदोंला आङो भिडिअ बानायबानायल' हगारबाय थानोसै आं Thank you thank you so much on RT on hello thank you wah रंजाबायसो आरो मासथिं टावारा खिथि जायोलै on thank you खालायदों आं दे जौगाथों सफैनो हादों दै एमाव नोङाबानो जौ जाया नामा जाया जौ जाखानाय नङा जोमाव जाना थागोन लाइक डाउन उनाव सफैनो हाबाय थेंक इउ सो माच हो लगाओ दुखिया मावाल यूट्यूबर वेलकम थैंक यू ब्रो सुवाद साला बेथानो नोंसो सुवाद र ब्लु मारिना होनां स जायाखै मा खबिरा सोलाखांबाय नामा दुखिया ब्र
सालायदों आंनो दे सालायबाय था बेनाबो सजायाखैलै नै ओंखाम जाग्रोनो दे आङो खुखांबाय आरो ओंखाम जाग्रोनि आं सोलाबाय स्वादनो आंहा दासो सोलाना होदों नै थाथ' र' Ura na hura ura. Kadang ham ada. Kadang. Đây cũng xuống nước thử sinh ấy. Xuống nước được. Lên. Trái nó trái ra thử. Đi vứt lửa lại. À mực xe bây giờ ăn đắng. Aduh. मा ओंख्रि मा ओंख्रि आं जालालै Nơi nơi nơi. Bố mà bà khuôn rồi. Thế à, bạn làm được không? Đây à? Hàn qua có gì vậy? Ông đang đứng về cái nhà. Ông biết là cái gì hả? Đấy thấy cái leo. Chúng ta phải đứng leo.
ให้บูรไปตองมาตัดเลยคือราคาอะไรแล้วคนต้องอยู่ในราคาจินดาที่จะมันที่ไหนเขาจะรู้ที่ไหนทั้งหมดจากเรื่องนั้นก็เหมือนจังเลยอยู่ตามผู้ตรวจตาที่เดินจังเลยจังเลยจ้ะจ้ะจับถึงที่ไหนฉันรู้ว่าฉันรู้ว่าจะเหมือนไรจะผ่านก่อนฉันที่ไม่ได้ของนะ머리는 누가 그 우베 머리는 알로 기들할래 와 야무나 그게 시신 요즘 중당 뭐 공부만 해봐 엔지 공부 너무 안 배워 이거는 하나 무슨 배워
เนี่ยก็นั่นน่ะเช็ดเท่านั้นเลยคุณอะไร thank you thank you thank you so much Sarode on Tokyo on thank you Uno on एक्टिव गोनां र' एक्टिव गोनां नेटआव बोरैबाब्लाबा नांनो नागिरबावासैलै फाग्लासो थांनायखौ गारबो माबाला दै आङो नायफिनला दै मा होनदोंमोनथाय केब्रन गुदुं माने सोफ्लांबाय नामालै नामासै मा होनखोथाय दालालै होननाय जाबाय ओमफ्राय मा होनदों फिन अन थेंक इउ ओमफ्राय दखियाफ्राव मा होनदों लागाव हो आसोलनो ओमफ्राय मा होनदों आंबा दासो एक्टिभदों एक्टिभ नंथ' गारखाया लागावखायो ओंखामखौ बारा गोथाव मा होनदों गन ओमफ्राय गन गन मा होनदोंखे गुदुं गुदुङावबो सोफ्लांबाय नामा ओंखाम ओंख्रि गुसु जाजोब्बायमोन होनदां एसे गुदुं नङा ओमफ्राय बहायनि मोनदां क'क्राझारनिसोलै क'क्राझार दुखिया ब्र क'क्राझारनिसो आङो नोंहालाय बहानि अन थेंक इउ साब्रैल'सै दिनै माखासेया खबर गैया क'क्राझार मा जायगानि बसनि आङो क'क्राझार बिसमुरि जोंना तेजपुरनि बस आदसा जालायबाय लाइनबो थांबावबायसोलै लाइन गैबावलासोथ' आरो आरटिअ ओमफ्राय मा होनदों दोखिया ब्र'जा मोनदों आन्दाजआ थांसै
थांगासिनो लासै थांगासिनो र' साननैसोनि उनाव क'क्राझार अके फै ओमफ्राय जोंना माबा सफैनो हाबाय आरोना थेंक इउ स' माच आरटि अन जों हेलौ संजित थेंक इउ ओमफ्राय दुखिया रन थेंक इउ संजित अन आयै मा जाबावनांगौ जाखो लाइन फैबाबाथाय सेस दा ओमफ्राय जासिना हागौ जासिना नांबावगौ बस नोंनाव ना बोरै होनखोथाय आं बुजिनो मोनबावासै बेखौ जासिना नांबावगौ बस नोंनाव ना नोंखौ होनखोथाय आन्दाज मोनासै आरो गारदाव आदसा दे फै गादावगोन बै खिन्थु आंनो फै दे अन जासिफै लागाव ओमफ्राय मा होनदों संजित अन ओमफ्राय अन संजित अन थद' अन आरथि अन मानसि माने खबर गैया सालाफ्रा संजित अन थेंक इउ दहाय कमेन्टखौ हरनो हायाखैलै आं नोंनावहाय संजित खामानियानो माबा मोसौ दोस्लायदोंमोन आङो मासे लांना दोस्लायहैयाबानो दै दौहैयाबानो जाया मा होनदों नोंनाव जासिजोबनानै बुजिबाय जोबनांगौ होनदों आं बसनो फै दे फैबा खबर खालामबानो जाबाय एम बि खौबो लोगो मोनखागोन नोङो मालासो फैगोनथाय आसोला मा होनदों मालबो गारदाव नांगौ होनदों गारदाव जायो संजित अन हेलौ नो आरो मा होनदों संजित अन थेंक इउ होनदों जागोन दे अके सानद्रि बुस्थु सफैना बेथ' जोमावसोलै हेलौ एमावजि ना सानजियानो नामा आदसा नामखौ सोलायमारबाय आंहालाय बेखौनो दंबावोसो नंदोंमोनलै थेंक इउसै सानजि आंनि लाइफ स्क्रिनाव सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रोजा साबायखर आं न'आव फैबाय मावनो आदसा रिजार्भ दंमोनलाय नामा ना दानो थांखो मारै दानो थांखो नोंलाय जाहैलालाय हनै न'आव थांनाय लोगो जालालाय बेना आंना जालायबाय जालालाय नो होनबाबो अन दोनबाय आं अके दे
Already on thank you ओमफ्राय जोंजिर on माबानो हाजो गाखोनाय समाव थांगोन जों MMB जों आंजों अके नै उनाव मेवनो माबाया जोंहा सानजु बसुआ मा होनदों सासे बोरै होनखोथाय जे बस बियो सानजि नङा सानजिब्रा चेक खालामलाय सानजि नङा सानजिब्रा बे दिनै रथि on thank you ओमफ्राय जंजिर on thank you जोमावसो होनो नायफिनथारदों आं गोदैब्रा जोमाव नङा औ औ नै भिडिअखौ नायनो मोनाखै दे आं दाहाय नायनो हागोन र' दानसै बेयाव थानानैनो गैया मोनथाम मोनब्रैसो माबा वाट्स खालामना होगोन दा से जाबाय आंना बाहारनि जेबो नङा भिडिअफोरा सानजिनि खिन्थु चेनेला जोमाव एसे दं होथ मैया नामखौसो चेन्ज खालामदोंमोन दा नंमारगौसो नारा सानजि थांखोना माखै सेन्देलखौनो सोलायमारखोना माखो खारबायसो दां जंजिर on thank you आरथि on जंजिर on ओमफ्राय दुखिया ब्र'आ मा होनदों जोमावसो चेनेला फैदों दा जारलासोलै इसोरजोंबो on thank you दुखिया ब्र' on जंजिर on ओमफ्राय मा होनदों राधे thank you अनु आं on दोनबाय माब्र' अके दे खोनादोंना खोनायाखै जाखो नोंना गल गलबा उनु on जंजिर on उनु on thank you जंजिर on उनु on thank you so much गैया दिनै बाहेराफ्रा
फार्स्टआव फैबाय खमायनाखै मैया खमायथाराखैमोन आरो जंजिर अन उनाव अन थेंक इउ बेजाथि मानसि गैयाना दिनैहाय हाबाखै खोमा सालाफ्रा साब्रैल'सै थेंक इउ Baba, loga. मा Mau mutu lingram berubah ini. मुरुबाय Oh, याद हरम ओंखारलांदो। दे दा थांसै आं मा नायखोबाय सय मा? जालायबाय होनबा कपिराइट दांना नांगौ दांसिगोनलै बे दाना जारलासो जानोसैलै नै आंना गथ'खौ नायगासिनोलै हेल' मदसो होफ्लांदों माथो
दे कपिराइट नाङाबानो जाबायलै नांखासिगोन बे गखाला on Jongjot on thank you लाइनाबो गैबावलासो दिनै 1 आवरसल' होनो हासिगोन दे आं दोनहाबनो हानाय नंला आयौ 16 मिनिट दंबावोसो थेंक इउ on Jongjot on thank you so much Tốt thank you so much on Jongjot on रादाय बर' सफैना दं थेंक इउ स' माच थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय Jongjot on थेंक इउ Jongjot on रादाया मा होनदों दा लाइभ औ फेस अफ खालामोनो स्क्रिन माबा खालामनांगौ on कमेन्ट खौबो फरायगासिनो ना आङो खोनायाखै नामा आङो खौबो फराया नैबेखौ फरायखादों आं माबा स्क्रिनशट
माबा बे प्लासनि आइकन माबा थुनानै माबा खालामबानो खिथालांखायो आरो ना ओमफ्राय स्क्रिनशट माबा दङ बेखौ अन खालामना दोननांगौ अन खालामना होनांगौ आरो ना स्क्रिन लाइट होनोबा स्क्रिन एलबि होनोबा आरो ना बबेखौ सोंदों नोंलाय उनुनि मोनसे आइडि नामा बियो इसोरलै नंगौदां उनु अन रथि अन बारा गोबाव थानो हानाय नंला दै आं दिनै माथो गामसाबो गानस्लायलांदों गामसा गुफुर गानलांदों गामसा गुफुर गानलांदों होमबालाय हाबायावसो थांबाय नों खि हनै हाबायाव थांनांगौ ओरै साहासो दावखोलांनायालाय साहा दावखोलांनाया साहा दावखोलांना दंबासो फैदों गामसायानो हनै दुगैना गानहोनायसो जालांदों गामसा गुफुर गानलांदों गोदानसो जोंजों अन आरथि अन थेंक इउ दुगैखांबाय नामा एमावनो दुगैखांबाय आं एमाव आदसा दुगैदोंसो होनबा दे मबाइल गंसेया चार्ज गैया एलबि होनानै अफ थांदों आदसा माबायानो गैबावासो नै आंनाबो लाइना गैबावासो दोननानै चार्ज होनानै थांनांसिगोनसो आं 10 मिनिट थाबावनोसै आं 10 मिनिट खुनुरुखुम दे ब्र बारा साब लायदो साब खालामलायदोनो आं नोंजों अल दंखायो नालाय अलखासो नै रादाय खोनादों एसे थाब फराय आदानो फरायगासिनोखाना आङो ओमफ्राय मा होनदों अ बिदिसो औ जंजिर अन थेंक इउ मा होनदों लाइभखौ नो सानदों आदा आदसा सोंदों आदानो फ्रेस स्क्रिनशट माबा दंना बेखौ अन खालामना होदो होमबाना थांखाबाय आरो गावनो बेखौ अन खालामाबा हले माबासो थांगोन आरो ना फेस लाइभसो थांगोन बेखौ अन खालामनांगौ जंजिर अन ओमफ्राय अके ब्रादार होनो ओमफ्राय जंजिर अन थेंक इउ 8 मिनिट 8 मिनिट दोननानै थांसै आं बोसोरसेयावनो जाबायना जंजिर अन थेंक इउ स माच अन थेंक इउ फार्स्टआव सुबुं जाबाय फार्स्टआव सुबुं ओमफ्राय बोसोरसेयाव माधब बिमा आरो बोसोरसेयाव सफल बोराइ बिमा आरो नैबेसिम सुबुङाबो बोसोरसेनि माधब बिमा बेहा सुबुङा सिगां थांग्रोबाय दालाय सुबुंखौनो लांबाय थायाखैमोन बियो माधब बिमाया दालाय दोनलांबाय थादों थेंक इउ
Thank you so much. मा मैगं जाखो ब्र जानाया माबासोमोन आरोना टमेट' सयाबिनसोमोनलै नाफाम बाथोनसो ओमफ्राय अन ओमफ्राय जोंजों अन थेंक इउ सै आंनि लाइभ स्क्रिन सफैनो हानो थाखाय गोजोननाय थाबाय बारा गोबाव दोनला आरोना 6 मिनिटल'सै आं थांगोनब्रा र' एक घन्टा फुरा खालामलाङाबा ओंखारलाङाखैबो दाबो मानसिफ्रानो मानसि लावलायबायनो जों लागोआव जंजित मा सोरनि आइडि ब्र'नो माबानि एसबि नि आइडि बियो मानो बिदि नों एमएमबि होनना गाबबाय आरो अन थेंक इउ अन ओमफ्राय जिडि बर' फेमिलि हाय हेल' थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव सफैनानै गोजोननाय थाबाय आरोना थेंक इउ जंजित अन जंजित अन ओमफ्राय मा होनदों रायलायखो ब्र'नो सोर मा जानानै सोरगो जालायखोरा ब्र'नो बोरायखाबायमोन आरोना लोंनायाबो गारा लोंबाय थायो जौ लोंबाय थायो दाख्लै बिदि माबानायाव राखांबायमोननो राखांफिनना ओमफ्राय राखांनानै जौ 1 नाम्बारखौनो दांना दा बेनिफ्राय जमद्रायफिननानै दिनै लावबाय आरो लोंनायानो बांसिन माबा मानसियाबो बोरायखाबाय देहायानो गैखाला ओमफ्राय लोंबाय थानाय जायोना सिङाव माबानानै जानानै थानायफोरखौ बारा खेल खालामला मा ओंख्रि जानाय जेडि बर' फेमिलि र' जोंना माबासोमोन आरोना टमेट'जों आलु टमेट' सयाबिनजों आरोना जंजित अन थेंक इउ जंजित अन मा सोंदों मा होनदों एमएमबि मा रिप्लाय होआ नोंनो एसबि बे एसबि ओमफ्राय
JD बर' on thank you जंजित on बारा गोबाव दोनला दे 2 मिनिटल'सै लोगोफोर खयथायाव गबोगोनथाय दा सोरनाबा हाबनो हाला जाखो आङो मोनस्लाबथाय फनाबो चार्जबो गैया ओमफ्राय नङाबा लांफाजागौमोन बाय खालामदो दे लोगोफोर दोनसै आं उफाय गैया आरोना बाय खालामदो बाय अके थेंक इउ सै जंजित आंखौ जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो MMB दसे समनि थाखाय सफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नोंहाबो बाय दोनबाय आं दै